न'नि फान्थाव लोगोफोर नै फान्थाव थानायनि जि मोजां रोदोमानै थायफिनदों बेखौ खाबाय आङो नै जि थाजा थाजाखा फ्राय खालामगोन थिखोना दंमोनहाय उसुङावनो बोरैबा थैलाबायबायसो बिफाङानो मरा जाबाय दिंखिया भाजाबो संसिगोन नै बे नाखौ बाथोन देगोन गाहायाव खालाम गाहायाव गेजेराव दोनो मा ना देयो रानि मा फिस फिससो नानि नामा मा नाम दां मामिया ना सायदों बेबो ओंखारजोबसै मामिया ना सायदों नै नास्राय रानिखौ एसे फैथा फैथा नै बैना नास्राय इनस्ला नै मा होनो इंलिसनि नास्राय सिंस्रा इंलिसनि मा होनो नाखौ इंलिसनि मा होनो फिस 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 ना सुहैनायसै नाया थाव गोथां होननायसै बारा गोबां होनाङा एसेल'खा सारायखौ गुदुं खालामनांगौ नै गोथां लानांगौ साराय दुंनांगौ गेजेराव थुवाखै बै थु गोमो जायाखै नै रोङा नोंलाय नै थुनानै ओरै खालामनांगौ संख्रि होखानोसै हालदैबो होनोसै गावबा गाव सिटाइलनि हालदैया जा मोजां नाङो एसेल' होनांगौ मस्ला गुन्दै होनोसै जाबासो नांगौ मैस्था गांनैसो होनायसै दा मैस्था होब्ला गोथाव जायो बांद्राय गोबांल' होनाङा मैस्थाखौहाय गेजेराव थुवाखै थुवाखै गोथाव मोदोमखाबाय दा गोबावसैमोन जोंना बिदि नास्राय जायैया दिनैहाय फार्स्ट जालायसै नै मैस्थाजोंसो जादों लोगोफोर मैस्था गोरलै गोरलै होगोन आं एसे मोजां एवफ्रामनांगौ खोबना दोनथ'नायसै मोजां एवबाय लोगोफोर फिसा फिसा जालायखाबाय नै एवनानैनो अमा बिबु भान्दा एवलायबाय नै दालि संदों आङो दिनै सारायावहाय लोगोफोर ओरैबायदि गोदौखाबाय दालि ओंख्रै जि गोबाव जानो दालि जायैया नै कुकार बाहायाखै आं सारायावसो आरामसे एवनानै दै होनानै रुइहोबाय दा रुइब्ला आरामसे सागं होगोन आं बाहाय गोदौनाया नै ग्लब ग्लबानो फैदों आंनो बानजुद ना फिथाइयानो नै खायै बारा गैलिहाय नै
นั่นนี่ खोमसिनोनानै बानलु खादों आं लोगोफोर जा गिदिर गिदिर थायखादोंमोन बानलुआ नै जाजोबनो हाबाय दिनै खाबथाबाय आङो नै बाथोन देनोहाय थायदोंमोन बिराद मोजांनो बानलुआबो ओमफ्राय बोरमायानो जाफैजोबना होदों जेबो थाखाया बोरमायानो जायो न'आव थानाय जायाना आबाद खालामनो मोना जायो मैथा दं बानलु दं बानलु गोथांखादा बोरमाया मोसौआनो जाफैजोबो गुन्थुंनि गुगला गाखाबाय दानायनि मोदानो नै आयो मबाइला दोन मबाइल नायनो ओंखाम जाहैलाय लाङासै थुद'